फरायसाफोरखौ लामा दिन्थिनांगौआ, फरायसाफोरनो थुलुंगा होनांगौआ जोंनि बिबान, गोरों गोराफोरनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि, बैसोगोराफोरनि बिबान। बे लाइमोन बैसोआ ओरैबायदि मोनसे बैसो, जाय बैसोआव फरायसाफ्रा माया मोजां माया गाज्रि बेखौ माब्लाबा साननो हाया। नाथाय जोंहा बैसो जिहेतु जाबाय, एक्सपिरियेन्स जोंहा दङ। बेनिखायनो जोंनि एक्सपिरियेन्सखौ जोङो शेयार खालामनांगौ आरो बेबायदियैनो दिनै जमदुवार डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारियाव फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो हादोरमानि आङो फरायसाफोरखौ थुलुंगा होगोन। दिनै आइजोआ अख्रां सायाव थांनो हादोंब्ला जोंनि मानसिया जुवायाव मानो गोसो होथाबबाय थानांगौ? दावदै गेलेनायाव, दाउ गेलेनायाव जोङो समखौ जोंनि फरायसाफ्रा मानो खहा खालामनांगौ? बेखायनो आङो बुंगोन, मानसिफ्रा दिनै माउन्ट एभारेस्टआव गाखोनायनि कम्पिटिसनाव बाहागो लादों, लैथो लैथोमायाव सानस्रिनानै रिसार्च खालामनायनि, थब्लनानै रिसार्च खालामनायनि मोनसे कम्पिटिसनाव बाहागो लादों, गावखौ जेरै हागौ ओरै गोहोगोरा खालामनानै मुंदांखा खालामनो थाखाय, गावनि सिनायथिखौ गायसननो थाखाय गोसो होथाब होथाब फरायदों। बेफोरबायदि साक्सेस स्ट'रिफोरखौ जोंनि फरायसाफ्रा फरायनांगौ। लेखायाव बेफोरो थख' थख' दंजोबो आरो बयनिबो आखायाव, बांसिन फरायसाफोरनि आखायाव जिहेतु मबाइल दङ, बे मबाइलावनो, गुगोलावनो जोङो नुनो मोनगोन साक्सेस स्ट'रिफोरनि माखासे सल'फोरखौ, नंगुबै जाथायफोरखौ, नंगुबै खौरांफोरखौ जोङो मोननो हागोन। बेखौ जोङो फरायोब्ला जोङो थुलुंगा मोनगोन। जोंनि फरायसाफ्राबो बेखौनो सोलोंनांगौ आरो नंखाय थासारियाव थानानै, आर्टिफिसियेल गाब गोनां जायगाफ्राव थानानै समफोरखौ खहा खालामनाङा। जोंनि समा ओरैबायदि मोनसे बेसेन गोसा, ओरैबायदि सर्ट, बेखौ जोङो नस्थ' खालामनाङा आरो जोङो जोंनि गोहोफोरखौ नंगुबै खामानियाव जोङो बाहायनांगौ। आखाइनि गोहोखौ जोङो मोजां खामानियाव जोङो बाहायनांगौ। आखाइयावथ' गाज्रि गोहोबो दङ, बे गाज्रि गोहोखौ नाथाय जोङो कन्ट्रल खालामनांगोन। आखाइयाव गंसे कलम थायोब्ला, आखाइयाव गांसे बिजाब थायोब्ला, आखाइयाव डायरि थायोब्ला लिरनो फरायनो जोङो गोसो जागोन आरो लिरोब्ला फरायोब्ला जोंनि फरायसाफ्रा एम्पावार जागोन। बे 100% रोखा। लेखा फरायनानै दिनै मानसिफ्रा गावनि सिनायथिखौ गायसनदों। रुंसारि जानानैबो गोथाङै थांनानै दङ जोंनि गेजेराव, जेरै डक्टर एपिजे आब्दुल कालाम बिथांनिखौ जों बुंनो हायो। दा जोंनि फरायसाफ्रा फकास खालामनांगौ फरायनायाव, गावनि देहाफोरखौ प्रायरिटि होनांगौ। बाजाराव मोननाय चावमिन, कल्ड ड्रिंक्स बेफोरखौ जानानै जोंनि देहाफोरखौ जाहाथे नस्थ' खालामा, बेखौबो गोसो होनांगोन। जोङो जायखौ जायोब्ला जोंनि देहाखौ थाजिम लाखिनो हायो बेखौ जानांगौ। आङो मानो बुङो देहाखौ मोजां लाखिनांगौ होननानै? देहाया मोजाङै थायोब्ला लेखा फरायनो हागोन। दा बेनिखायनो टप प्रायरिटि होनांगौआ जोंनि देहा। देहाखौ जोङो मोजां लाखिनो थाखाय बिबार बारियावबो बेरायनांगौ। गोजामानो जाथों गाननाय जोमनायफ्रा, बेफोरखौ साखोन सिखोन खालामनानै गाननांगौ। सासे फरायसाया स्टाइलिश थानांगौ। खानायाव सेम्पु खालामनाय, खानाय खाननाय, क्रिम फुननाय, जुथा पलिश खालामनाय, ड्रेस साखोन सिखोन खालामनाय, स्टाइलिश थानांगौ। स्टाइलिश थायोब्ला मा जागोन? बिनि गोसोआबो रंजाखांगोन आरो रंजानायखौनो जोंनो नांगौ। रंजायोब्लानो फरायनो हागोन। बेखिनिखौ आङो बुंदों आरो फरायसाफोरखौ आङो थुलुंगा होदों। जों थुलुंगा होनो मोजां मोनो आरो फरायसाफोरा मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगोन, सानफ्रोमबो बोसोनाव मोनसे मोनसे गोहो दङ। रावानो जोंखौ बुथारनोबो हायो, खिन्थु रावानो जोंखौ साक्सेसबो खालामनो हायो। बेखायनो गाज्रिखौ गारहरनानै मोजांखौ खोनासंनांगौ। दिनै जमदुवार डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 80थि थान्दै जखुंथाय, मैयानिफ्राय जागायनानै साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मुंख्लं गायदे हेलेना नैबे नब्लां सराइबिलाव थानाय, बेवहाय लानाय जादों आरो बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै दिनै लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल, बे हाबाफारियाव आंखौ हांख्रायहरनाय जादों। थारैनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखाय जमदुवार डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथिफारा बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिबाय। दा जों बयबो मिथिगौ जे जायफोर कलेज, इउनिभारसिटि बा हाइ स्कुलाव फरायबाय थानाय जे फरायसाफोर,
बिथांमोनानो जोंनि इयुननि जिहेतु माने भबिष्यतनि बिथांमोनानो सुबुं सम्पद दा बिथांमोनखौ मोजां मोनसे गाइड होनानै बिथांमोननि जे फरायनाय बिथिंनिफ्राय लानानै जे मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै जुमदुवार दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय नैबे सावरायमेलखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियावहाय फुंखा सुबुं हिउमेन रिसोर्स हिसाबैहाय गसाइगाव बिएड कलेजनि फरायसालिमानि जे गोरायुं डक्टर अजित बर' बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारीखौ हांख्रायनाय जादों आरो बिनि गेजेरजोंहाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौ फरायनायजों लोगोसे जोंनि जे ससाइटिनि जे मोनसे इयुन भबिष्यतआव सोलोंथाइ लाखांनायनि उनावहाय जे जोंनि साफ्रोमबो फरायसाफोराबो जिहेतु मोनसे रल दं बिफाव दं बैफोर बाथ्राफोरखौ नैबे सावरायनायनि गेजेरजों जोङो फोरमायनानै होनाय जादों मानोना दिनैनि लाइमोनानो जोंनि फैबाय थानायनि इयुन समाव बिथांमोनानो माने सुबुं सम्पद खोब गोजोननाय मोनदों आरो दिनैनि जे सावरायनाय बे सावरायनाया खोब साक्सेसफुलि बियो दायो जोबनानै थांबाय बेवहाय जुमदुवार फरायसालिमा भसगाव गोजौ फरायसालिनि आरो खाथि खाला थानाय गोबां जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जानो हादों। सार जोङो नुनो मोनदों आथिखालनि जे जोंनि जे बर'नि जे गारजेनफोर बिथांमोनखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आं बेखौनो खावलायगोन जे आथिखालनि जे मुगा बियो मोनसे बादायलायनायनि मुगा ग्लबेलाइजेसननि मुगा साइन्स आरो टेक्न'लजिनि मुगा मबाइल इन्टारनेटनि दिनैनि बे बादायलायनाय मुगायाव जोंनि जे गारजेन बिथांमोनहा गावबा गावनि गथ' गथायखौ जे बिथांमोननि केरियार दानायनि फारसे जों जेब्लाबो सांग्रां जानांगोन जों जेब्लाबो बिथांमोनखौ गाइड होनांगोन सिगां समनि बायदि बै थासारिजों आथिखालनि थासारिजों जों जुदि रुजुनानै नायोब्ला दिनै खोब मोनसे स्पिडजों दिनैनि जे बादायलायनाय मुगा खारगासिनो दङ दा बिनिखायनो आङो खावलायगोन गारजेन बिथांमोनखौहाय जोङो जेब्लाबो नोजोर लाखिनांगोन गावबा गावनि गथ' गथायखौ जे माबायदि सोलोंथाइ लादों लायाखै आरो मोजां माने सुबुं जानांगौनि थाखाय बिमा बिफायानो गुदि मोनसे रल बिफावा दं होननानै आं सानो।